Hello friends, बरायबाय बड जुबिनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा BTC निफ्राय गोदान अफिशियेल नोटिस रिलीज खालामदों भाइबा टेस्टनि बागै माने स' एग्जाम पास जाबाय एग्जाम पास जानायफोरा भाइबा टेस्टआव थांनो हासिगोन आरो बेनो जाबाय रल नाम्बार ओंखारबाय स' लोगोफोर बे एग्जामा मानिमोन जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड जुबिनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन स' बिनिफ्राय हानायसेबां शेयार खालाम जायफ्रा एग्जाम होदोंमोन जाहाथे रल नाम्बारखौहाय चेक खालामो दा लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइडआव एन्ड अफिशियेल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना माखासे आपडेट मोनदों लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय नटिस बेनिफ्राय इम्पर्टेन्ट लिंक्स दङ स' बे एग्जामा मानिमोन जों डिटेल्सखौ नायगोन आरो बे एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन बेनो जाबाय 18 नभेम्बराव स' 18 नभेम्बराव बे एग्जामा कन्डाक्ट जादोंमोन बेनो जाबाय मन्डल ट्रेनिंनि थाखाय जायफ्रा एग्जाम होदों भाइबा टेस्टनि रल नाम्बारखौ बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन ब्राउजाराव बेनिफ्राय नोंथांमोना क्रमावहाय जानाय नङा मानोना सम ओंखारा PDF फाइलाहाय एन्ड जायफ्रा BTC आव दाखालि एग्जाम होदोंमोन ग्रेड 3 आवहाय बेनि रिजाल्टआ फैथ'वाखै आरो जेब्ला फैयो स' लेटेस्ट आपडेट्स रिजाल्टआ बेयावनो ओंखारगोन लोगोसे ग्रेड 4 नि भाइबा टेस्टआ नोंथांमोना बेयावनो एडमिट मोनगोन एन्ड लेटेस्टआव नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन स' बिदिबा जोङो PDF फाइलखौ नायनोसै बेनिफ्राय दा रिजाल्ट शीटखौ नायनोबा नोंथांमोना रिजाल्ट शीटआव थुनाय लोगो लोगो बेबायदि PDF फाइलआ फैगोन एन्ड बेनिफ्राय जुदि नोंथांमोना बेयाव मिथियाखैबा खायसे कनफिउज जागोन रिजाल्टआ बे जाबाय मन्डल साख्रिनि थाखाय कचिंनि थाखाय ट्रेनिंनि थाखाय 6 मान्थ्स लानांगौ जायो दा किनगाव गुवाहाटीआव दा बेनिनो एन्ट्रेन्स एग्जाम जादोंमोन एबा इन्टारभिउ जादोंमोन बिथांमोनखौहाय स' BTC निफ्राय हरगोन देन बेयाव माखासे रल नाम्बार ओंखारबाय आरो जायनि रल नाम्बारा बेयाव ओंखारदों बिथांमोनाहाय 6 मान्थ्स ट्रेनिंखौ लानांसिगोन आरो बे ट्रेनिंखौ मोननो थाखाय भाइबा टेस्ट दङ आरो बे भाइबा टेस्टआनो दायो रल नाम्बार ओंखारबाय स' नोंथांमोना जानुवारि 3 निफ्राय मोनदों BTC आवनो जागोन नोंथांमोननि क'क्राझारावनो जागोन स' मोनसे लेन्ड एन्ड सार्भे रेकर्ड दङ स' बेयाव नोंथांमोना थांनानै इन्टारभिउ होनांगोन भाइबा टेस्टखौ होनांगोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि बे रल नाम्बारा नोंथांमोना बेयाव मोनदों अके एन्ड बेनिफ्राय स्क्रिनशट खालामना ला जाहाथे नोंथांमोना नायनो हायो जुदि PDF फाइलखौ मोनाबा एन्ड बेनिफ्राय जानुवारि 4 आवबो दङ नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामना लादो एन्ड बेनिफ्राय जानुवारि 5 आवबो दङ नोंथांमोना फिन खनसेबाव स' गासैखौबो स्क्रिनशट खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाहाय नायनो हायो स' बेखौ स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय रल नाम्बाराव नोंथांमोना फैनायफ्रा भाइबा टेस्टखौ होनो हासिगोन एन्ड BTC नि ग्रेड 3 नि साख्रिया नोंथांमोननि दाखालि एग्जाम होनाया रिजाल्ट ओंखाराखै आरो जेब्ला ओंखारगोन नोंथांमोनाबो बेबादि भाइबा टेस्टनि थाखाय रल नाम्बार ओंखारगोन आरो जेब्ला ओंखारो नोंथांमोना आपडेटखौ मोननो